दिननिफ्राय क्लासनि केप्टेन हिसाबै गनायना लानांसिगोन दे केन्तु नै मानोलै मा जाखादो मा जानो बेलाय मोनजाबानो जायो नामा जाबा जाना लाइबि सिग्रानि जात मालाय सारमोनासो सेलेक्ट खालामना होगोन दा नों क्लासनि केप्टेन जानो होबानो हागोन नामा मानो जाया नोंसोर रावबो जाया होनबानोथ' जाबायना आं मोनगोन ना होनबानोथ' अब्लानो जानो मोनगोन आं नोंसोरनि बस केप्टेन सामथाय दैमारि मा क्लासनि केप्टेनल' स्कुलनि जिएसखौनो जा आसोल हाब बुरबक मा आसोल बेलाय मा आसोल बस बुं बस आচ্ছা अके बस नोंसोर सापर्ट खालामलांबाय थाबाथ' मा जिएस एमएलएखौनो दारायबावगोन आङो बेसे जाथाबाय थाखो दा बखिबाय थानायाव दाना मास्टर फैबा साला गिनानै थनथ'ना थागोन बयाखै मारै किटिसो दैयाव जाथाबाय दा बिसि दुगानो बथल मास्टारनि क्लासावनो गिबाय गाजा नङाबा एसे जौबावगौमोन खोमालै नोङो सामथाय Don't insult my attitude, my life, my rule. Because I'm Zindabad and don't care. देखने में डायलॉग में हीरो, पढ़ने में जीरो, ना बॉस? Thank you. हाँ. अच्छा नोंसोर आंखौ केप्टेन हिसाबै गनायना लाग्रा लाया बुं ओमफ्राय लायाबा क्या उखाड़ लेगा तू बहुत गंडगोल जट पट दिगदार हो जाएगा माबायदि जाय मानियाना गासिनो सौनानै प्लास्टिक खामनाय मोनामहोलायगोन हमालासिनो गारहरगोन सोबानानै गुंग्राय गोरलै ओंखारलायगोन दे जाबाय दे बस ओमफ्राय नोंनि थाखाय जों दा मा खालामनांगौ दिस इज माय अर्डार खुन का बदला खुन सोरखौ खुन खालामनांगौ नोंखौ नङालै बुरबक दा फैगोन बथल मास्टारखौ नोंनि बाथ्रा लानांगौबा जों जेलसो जानांगोनहाय नारेंगुरि फाख्रिगुरि हत'सरि दख'ना सरि हिनजावफोर साला माथो होनबालाय गोसोआव दङ नों फामे ब्लेकबर्डआव आइलाबो लिरना दोननायनि जोंखौ बथल मास्टारा दोखो टेबोलसेयाव सोनानै माजिनाया गोसोआव दंथ' आरो गोसोआव दं नों मोदला स्केलजों डेस्कआव बुथुरनानै समबारखौ नोङो खामर होनानै बुजानाया गोसोआव दंब्रा खोमा बिलाइखौ साफ्रेनानै गोजा जाहोलायनाया बेखायनो दिनै बथल मास्टारखौ खिथेर लाफिननांगौ साला मास्टार साला बिनि जिरायग्रा सियाराव बान्दर खिंखुवा लगायना दोननानै खुजिलि जाहोनांगौ बान्दर खिंखुवा मारै मा बुस्थुलै जाबा बै कुकिस मेथाइ बायदिलै मास्टारखौ हाग्रायाव थाग्राया बिराद मानग्रायालै गोमा बिलाइ बायदि मानग्राया बयाखा बयथ' मानो दख'यो माथो मानग्लि होजोबनांगौ साला जोंनि मास्टारखौ नालै अयथासार जाद्रायाथ' मिथिबा खिन्थु गोगोम नांजाखागोनलै मिथियालै जाबाफोर नोंसोरल' खोथा नाङाना नायनोसैब्रा रिएक्सनखौ माबायदि जायो खोथानांगौबा खिन्थु इन्जुर बुदलाबनाय बायदि बुदलाबजोबगोन दे खिन्थु लागायदो दे दा बथल मास्टारा फैसिगोन लाबोखादोलै बेनो बुस्थुआ माथो खोमा बिलाइबो दं नै बेनोब्रा बुस्थुआ हाग्रायाव थायो बिराद मानो बिबो मोख्रा खायासो बुङो जों बेखौ खेबसे फोननाय नायनि देनायखौ मोनला फाग्ला नाङा आयु खुज्रावबाबो खुज्रावखौनो हानाय नङा बाला खुज्रावबाबो आग्रो मोनलाय खालामनांगौ दिनै बथल मास्टारखौ साला लागायदो गैला दिनै बथल मास्टारा जानानै फैसिगोनदां wah दिनैलाय माथो दाउब' बास्रिनाय बायदि स्रिथारलै क्लास रुमा Good morning, sir. Morning. बिदिसो सिरि थान्दा नम्र'यै थानांगौ दा क्लास रुमाव मोजां बोथोर ना सार गुसु बारा चार्ज गैया आच्छा दे बिजाबा दिहुनदो सारा जिरायग्रोबा मोजां जागोन नामा आं जिराया नोंहा मा नांजादों बिजाबा दिहुनग्रोना नांलायालै सार दे दिनै डायलग क्लासखौनो फोरोंदो माबा गान फिल्मनि रियार्सल खालामनाय बायदि मोनदों नामा नों बेयाव आं डायलग फोरोंनो आया सारालाय माथो गोदोनि पुराना एक्टर खामोननो सोर होननाय माथो सारमोना थियाटार गान गायै मेदामखौ लोगो मोनलायनानैसो गोसथोलायना हाबा जादोंनो जाम्बा हामा जानानै सारलाय बेसे A+B होल स्कुवेर बेसे आल्फा बिदा गामा माबा माबि मेथ्स इंलिस फरायबावनोब्रा सार सार खर' गुदुं जालायनाय बेखायनो इन्टारटेनमेन्ट क्लासखौबो जोंनो नांगौलै सार इन्टारटेनमेन्टखौ गासैयावबो मोननो हायो गान बाजनायावल' इन्टारटेनमेन्ट मोनो नामा जाम्बाफोर आच्छा अके फरायनानै गोजोननाय लानायाबो बेबो मोनसे इन्टारटेनमेन्ट होनना सानना ला आच्छा अके बारु थाइबानि लारु सारलाय दा जों एथ' खस्थ' फरायनानै उनाव साख्रि मोनाबा बिराद लस जागोन माथो साख्रि मोननोल' फरायो नामा मानसिया जाम्बिफोर सार होमबा नों दानो जोंखौ गेरेन्टि होखा उनाव माबा मोनसे जब मोनथारगोन होननानै होमबासो जों गोसो होना फरायगोन बेटा नोंनि जबखौ गेरेन्टि होनो हायाब्लाबो नोङो हिनजाव मोनथारगोन होननानै आङो गेरेन्टि होनो हायोदां फाग्ला माबा
सार बिदि होनांगौ बिनि जबखौ जब मोनबाबो मोनाबाबो हिनजावखौलाय लाखानांगोन माथो जोलै गालांनांगोन ना सार खुगायावबो एक नाम्बार सालाव अख्रांनि हाथरखिखौबो थोनो हागोन बिसोरो साला फरायनायाव मानायावबो एख' गैया लेजेन गोजासो सबसे गाधा अधम गोबोरखि मिलिन गोजा होनबा नोंसोरनि बेटसखौसो मोनबायलां दाबो सोरबा सोरबा गावनि नामखौनो लिरनो रोंबावैसो दं खोमा फाग्ला नोंसोरनो मास्टारफोरानो मोजां फोरोङाबा नोंसोरनो गोसो होआबा नोंसोरनो थुलुंगा होनो गारै रायसोबा नोंसोरनो खोथा मानियाबा नोंसोरनो सिथा जेनबा गावसोरनो मोजां फराया मास्टारफोराल' दाय अ हिरि सार मा अ सार बाङायबो स्कुल बन्द होबावला नामालै इमान ओरै ताप कुलिबाय थायो स्कुल बन्द नांगौ नोंसोरनो मालाया स्कुल बन्द जाबा लस जायो सानो नोंसोरनो बन्दसो नांगौ ने अ मिथिगोन ना मागोन पिता सौरायखौनो जास्लाबनो हायाखै ओरैबो ताप कुलि होनना अ पार्टि सासे जास्लाब मागोननि बन्दआनो ओरै खाननैल' जायो नालाय दै मोजां फरायसाखौ बेयावनो मिथियो जाय मोजां फरायसा बिसोरो मालाबाबो स्कुल बन्द जानायखौ लुबैया मोजां मास्टारखौ बेफोरावनो मिथियो मोजां मास्टारा मालाबाबो क्लासाव फैनो बाया खायसे ओरैबायदि मास्टारफोर थायोना मा माला क्लास जोबगोन माला बिल बुगोन माला मास मोनसे जाना दरमाहा हाबगोन बेखौल' सिन्था खालामबाय थायो बिदि बुंनो या थाव सोबानानै सांग्रि मोदा मोनानै सांग्रिमा फिसा नुगोन गथ' सारा मिथिया नामा आथिखालाव फरायसाफोरखौ बुनानै फोरोंनाय नेम गैला होननानै नों आंखौ फोरोंनो फैदों बुवाबा नोंसोर बारो बुगोन आं सोर मा खालामनो हायो नायनि हेलौ पुलिस स्टेसन खोनादोंना सारमोन खोनादोंना नै हेलौ सार नै बेयाव सासे बथल मास्टार होननाया फरायसाफोरखौ बुख्रुबनानै हारा बायहोनो नागिरदों कुसिग्रा पुलिसनो फन खालामदों आं ओरैनो नंगौ खालामहरना दे आं ओरैनो जगिंसो खालामदों होनबा आंबो ओरैनोसो खालामथ'वादों साला नकलि फनसो सार नोंसोरनि अयथासाराव आं क्लासावनो फैनो बाबाय गन्दं मा फुथुर बाजार मानसिगोन आसला मानजुखो मानजुबाय बाब्रे मा बुस्थु मोनो जुरिमा दंमोन नामा सारा फुरा जुरिमा दंमोन खोमा गावा नायालासिनो जिरायथारबाय नालाय माबा होना दोनदो नामा नोंसोरो सारजोंलाय मा होलाबायनो अयनायनो गैलालै बाला आलु मना बस्ता मानि माबा मानि मानिक जुबायलै सौकिदा जाला आसला ड्रेस मोनब्रबनांगौ दालाय नुनु मानि मानजु हैथारबाय नामा सार सालागा मेदाम सबिताजों खुरजाहैथां सार थां थारमाने नोंसोरनि खामानिनि बे